हेलौ लोगोफोरनि दिनै आं दा मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय मानो होनबा गान्दा सार आरो लोगोसे बाथा सार बिथांमोना माने जियालनिफ्राय गबोना दा लोगो हमलायनाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाथाय नुजोबगोन आरोना। बिथांमोना दा जियालनिफ्राय उदां जाबाय। बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदों जोमै दाखा दावखा बिदों नाखेब जाना अराय समा दाबोनो नासय जाना अराय समा दाबोनो मोहेर जाना अराय समा दाबोनो गादब जाना बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नुखाबाय जानांगौ। बेखिनियानोमोन आरोना।